Hai guys, video. Halo guys. Hello guys. And the way is the path. And the way is the path. Jadi dewi dia masalah dunia. Komen kalamda guys men. Oh, nanggo. Pakan sudah ke? Bidiknya yang punya Pak. Komen kalam, komen. Has gausah raubबो komen kalama raubबो रायलायनो गोसो गैया दां.
사과 자료. 사과 자료는 낫. 유. Nữa đâu bực mấy động này nghe. Comment cái đầu bộ na comment cái nè. 수공을 지내야 그게 지내이다. 박지동. Seri hinjaw soyjon. 아이들 못해 somkeke에서 자든. Hello guys. 아이들. 마. 술. 아무 당근 뭐 뭐. 뭐 스쿨. 가면 하냐 뭐. सोर दङ लोगोफोर कमेन्ट खालामदो एसे दसे रायज्लायनि मुब्रुम ब्रुम नुदों नामा सोर 예 MG 콜링 후대 MG 헬로 라이돈 오케이 आसा बसुमतारी बोरै दं खबरफ्रा माथो रावबो कमेन्ट खालामथारा आरो आलफ्रेडखौ लिंहरनानै जायो अह मोजां आगै दासान्दि थिगानो दे बाहानिमोनलाय नोङो मा जायगानिमोनलाय आब' 어허 카जलगाव चिरां आंनिखौलाय मोनथिखाबाय दा आंबो चिरांनिनोखा आइलेण्ड जोंना सापर्ट खालामगोन दे आब' दे ओंखाम जाखांबाय नामा नोंसिना आब' आंना जाखांबाय
आब' आंना ना बाथोनसोमोन बावाखै जानायानो दासो सिखादों आङो नोंसोरनालाय माथो ओंख्रिमोन गोथां फोथाराव नोंनो गुमहोबाय जाथ'वाखै आगै औ थिग दे मोजाङानो साननिजों फुंनिजों खनसेनो जानोसै नामा ज'नो दालि लाफा मैद्रु गोथावानो माथो गैया जोंनिजों मोना लाफा गैला जोंनिजों मोनला आइदै सोर इयो नोंनाव मानसि खमैनिखो ओइ अ थां औ दे आब' दे आब' नोङो कमेन्ट हरना दोन भिडिअ'आवहाय आब' थाथ' दे आगै औ दे अके थेंक इउ आब' दसे नुजाफैनायनि थाखाय बाय बाय साबा दङ रावबो कमेन्ट खालामाखै माथो दे कमेन्ट खालामलाय ना मुब्रुम ब्रुम खानाय गोलावखाय कमेन्ट खालामनो बादों मुब्रुम ब्रुम नुदों ने मुब्रुम ब्रुमब्लाबो आं जेबो बाहायालै लोगोफोर गयबो जाया गय बिफाङा दंखियो नै दाबो फिथाइ जाया आं मेगना गोजा गोजा नुदों सिखारनायानो बावाखै नालाय ओंखायनो गोजा गोजा नुदों बेस्थ' गोजा नामा सयजनालाय साबा सासे थांबाय मेमब्रांब्रांनो मेमब्रांआलाय नुखागोन दासो उन्दुनानै सिखारदों मेमब्रांब्रां नुखागोन दासो उन्दुनानै सिखारदों नालाय बुग्लब ग्लब जौ लोंसोग्राल' नुखादों दा लोङा दे ओरैनोसो होनदां सोर मा होदों सोर मबाव मय मय थानो इयो गयिं
गयिं जाजोब्बाय माथो मानसिफ्रालाय बाय बाय होनलाजोब्बाय नामा दे निउ फ्रेन्ड काम गोदान लोगो फैदो लोगोफोर दान्दिसे सावरायनि कमेन्ट खालाम कमेन्ट रायज्लायनि दसे लाइक डन खालामना हो गैलालै माथो रावबो थांजोब्बाय देवद' जानायसै सानै दङ सोर सोर जाखो कमेन्टबो खालामा खारलांजोब्बाय रायलायनो बादोंदां दिनैहाय मानसिफ्रानो गोदान बोसोरनि बेस्थ' गोजान ना मानसिफ्रा पिकनिक सोरबा बाजार खालामनाय सोरबा बेरायनाय गोसोआव बेस्थ' दां गैया दिनै माथो सोर सोर फैयो आधा घन्टा थानायसै दानोसै टाइम पास खालामनानै गैखा रावबो फैया थान्दासो उन्दुनायसै आं दानोसै उनो माब्ला जाफुंगोन सोंबाय माथो नोंलाय
माब्ला जाफुंगोन मा नोंबै जाखो माब्ला जाफुंगोन सासे फैफिनबाय नै लाइक डन होना गालांबाय लोगोफोर बै खामानि बाय बाय